इउपिपिएलनि मानगोनां आफादगिरि सार लोगोसे बिथांजोंनो फैफानाय जोंनि बागानपारा ब्लकनि लोगोसे मुसलपुर जिल्ला इउपिपिएलनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय गासैबो दैदेनगिरि नोंथांमोन आरो जोंजोंनो जोंनि खाथियावनो थानाय जोंनि सालबारि जिल्ला इउपिपिएलनि गायनाथ्रा बिथां बिनोद मोसाहारि बिथां लोगोसे जोंनि कक्लाबारि समष्टिनि मानिजाथाव एमसिएल बिथां अनिल बसुमतारी आदानिसिमबो गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे गोदान बोसोरखौ गोजामखौ बिदाय होनायनि आंनि जोबथा जि सिबिनाय बेखौ नोंथांमोन बयनिसिमबो आं जासिग्रो बे जुथुमानि जि आफादगिरिनि मासि बे मासिखौ नाजावनानै आङो मोजाङै मोजां सामलायलांनो थाखाय आवगायबाय आरो आसा खालामदों नोंथांमोना बयबो दिनैनि जोंनि जिखिनि हाबाफारि बे हाबाफारियाव बयबो गोसो मोदोम होनानै जोंनि जि थांखि बेखौ हयथ' जाफुंहोगोन साननानै आङो जोंनि दिनैनि जि आफाद बेखौ सावरायनो आवगायबाय। दा आङो जोंनि कक्लाबारि कक्लाबारि ब्लक इउपिपिएलनि दिनैनि मेल बेखौ सामलायनाय मानगोनां एमसिएल लोगोसे जोंनि इउपिपिएलनि